नै सानजाया बलेना जाबाय देलायगासिनो। लोगोफोर दिनै सानडे ओमफ्राय अमाबैसा ओमफ्राय बिनि थाखाय जोङो दिनै फुजा खालामनो नागिरदों आरोना बाबाया नालेंखर जिरगासिनो ओमफ्राय जोंबो गासिबो फेमिलियानो दुगैखांजोब्बाय ओमफ्राय दायो फुजाखौ स्टार्ट खालामसै। नै बिथिं साहा फुदुंनो नागिरदों। बिथिं दोमायाबो दुगैखांबाय। दोमाया गाइखेर मोनलोंसिगोन दुगैखांबाय नालाय ने। बिथिंजाय सनिया हाग्रा दानस्रिगासिनो। दायो प्रसाद बानायनो नागिरबाय नै मामिया गासिखौबो हानो नागिरबाय दुगैखांबाय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनी जय। ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपनी जय।
Fidel. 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 Ya. Cikli le, cikli. Tuh yang cikli lah cikli. मिरामिस लोगोफोर साहा लोंसै ओमफ्राय थालिर मेथाइ जानोसै साहा लोंगासिनो नै दानिया लोगोफोर सानदियाबो अमाबैसानि बाबामोनाबो नै साहा लोंलागासिनो दानिया नै थिथा केरला खानोसै जोंनि न'आवनो थाइफुथारदों नै मोनबाय नै राजोब्बायसो नै बारा देरा थाइब्रै मोनबाय गासै लकेल तिथा केरला होनो बेखौ जोंना अमाबैसानि मिरामिस लोगोफोर दालि पापर बिदि जागासिनो दं जागासिनो नैबे मा थिथा केरला दा गोखा फिथाइ नैबे नै सानजाया बलेना जाबाय देलायगासिनो बिस्रा गानहोग्रा मेकआप खालामहोग्रा इन्दि फिथाइसो नैबे पाइप दै ओंखारगोन आरोना बिनिफ्राय पाइप बियो नै दै ओंखारगोन दाहाय गाबफ्रा नै सानै सानैथार नोंसिखौ हगारहर बिदि जाबाय र' क्या लगाना पड़ रहा है मेरे को माय गॉड कीजिए एसेबो नोंजों माखाय जिबौखौ दोनबायथ' सलान मोनब्रै लोगोफोरनि बेना देरसिन बे बलिना दं होस दामुन कैसा दिखला है बिराद साइज नुदों दामुना सिबा नांहालाय दै फैनांगौआ पाइपसो गोलाव सोलागासिनो दायो नै सानजोआ नै पाइप गोलाव लादों दै फैनायनि कम्बल जोमफबनानै सान्दुंआव थानांगासिनो सानजोआ थैदो दाना थैदो